Hello लोगोफोर आं सानखां बसुमतारी आंनि गोदान YouTube चेनेल गियान ब्लग्सआव आं बयखौबो गोसो गोथारै बरायबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय आं दिनै मोनसे गोदान ब्लग लाना फैदों बेनो जाहैबाय बोथोरनि आलु गायनाय बे बोथोरनि आलु गायनायखौ जों दिनै जागायजेननो नागिरदों दा आं नोंथां बिदिब्ला फै जों नायनि जों गोदान आलु गायनायनि ब्लगखौ बे आलुआ S1 आलु सार्टिफाइड आलु बेखौ जों खिन्थि हाखाबाय मोनफ्रोमबो मेगन दंना मोनफ्रोमबो मेगनखौ मेगन मोनसेयाव दरसे हाखावजोब्बाय जेसेबां मेगन दं एसेबां हाखावजायो गाजायाबो बिराद मोजां बेरबाय नै गाजा जों बेखौ बेसेबांल' हाखावबाय बे आलुआ फिसासोमोन ओंखायनो बाहाय खावथाम जादों खोमा बाहाय आरो थिग बिदिनो नै मोनफ्रोमबो बिराद मोजां गाजा बेरबाय जों दा बेखौ गायहैसिगोन जों बेखौ लानोसै दानिया जोङो आलुबारियाव सफैबाय बिनिफ्राय जों गायनो लाहार फाहार खालामबायानो गायनोसै जों दा नैबेखौ बयबो मिथिखायो जानांगौ इन्ड'फिल M45 बिसोरखौ इन्ड'फिल M45 जों बेखौ आलुआव होनांगौ जायो जों बेखौ होयोबा निगेरनिफ्रायबो रैखा मोनो बिनिफ्राय थैया आरो बिनिफ्राय बियो मोजाङै मदबो जाबोयो आरो बिनिफ्राय माने बियो आलुआ मेइनलि निगेरजों थैयो ओंखायनो बिलाइ गांसे गांनै ओंखारजेननायनिफ्रायनो इन्ड'फिल M45 खौ जोङो होनांगौ जायो स्प्रे खालामना होनांगौ जायो दा जों दिनै गायनायाव मानो होनो नागिरदों बेनि ओंथियानो जाहैबाय फार्स्टआवनो आलुआ जाहाथे गाजा बेरनायनिफ्रायनो जाहाथे जेबो इनफेकसन जाया जेबो बिजानुआ बेखौ जाहाथे जेबो खालामनो हाया बेनि थाखायनो जों फार्स्टआव होदों रुल्स खान्थि आलु गायनायनि पद्धति मथेबा बेखौ दैयाव इन्ड'फिल होनानै सोमनांगौ बिनिफ्राय दसे सम 10-15 मिनिटसो सोमहाबनानै बोखांफिननांगौ बेनिफ्रायसो गायनांगौ नाथाय जों दिनै मानो बिदि खालामखो बेनो जाहैबाय माने दै होयोबा लेथ्रा जायो आरो बेखौ गोबाव सम खस्थ' खालामनांगौ जायो जों दैनिफ्राय बोखांनाया आरो एसे दै सर' होगारजोबखांनांगौ रानहोजोबनांगौ बिनिफ्रायसो जों गायनो हायो नङाबा दैयैनो गायबा जोङो गाज्रि जानायनि चान्स थायो दा इन्ड'फिल होखायोबा मोजां जायो दा दिनै जों गोरानैनो होबाय बियो रुल्स मथे खान्थि मथे नङा नोंथांमोना सोलोंनोबो नाङा हायोबा सोमनांगौसो नाथाय आं गायनायनि सुबिदानि थाखाय जों गोरान गायो गायनायावबो आरो बांद्राय माबा जाया खस्थ' जाया दै सोमोबा खामानियाबो खस्थ'सिन जायो दानिया जों गायनोसै गायखांसै जों दानिया जोबनोसै फेंखाया बिराद मोजां फेंखा गदों नै ओंखारजोब्बायानो बिराद मोजां फेंखा ओमफ्राय दा बे गायनाय लोगो लोगो ओंखारखासिगोन आरो नैबे एकदम बिराद मोजां जाखाबाय नै मेगन मोनफ्रामबो गाजा ओंखारजोबखानाय मैथा बागान नै मैथा बागान फिथाइ थायनोसै जोंना मैथाया मुलाया जोंना मोनजाबाय नै जाजानाय जाबाय दानिया जों गायखांबाय आलुखौ दानिया गायखांनानै जों बेखौ फबनाय जाबाय ओमफ्राय जेब्ला जों गायखांनाय लोगो लोगो जोब्बाय बेथ' नङा गायखांनायनि उनाव गोबां खामानि दंबावो
जेरै गायनाय लोगो लोगो जे जागोन गायबा गायखांबानो जे जागोन बे नङा बाथ्राया। ओंखायनो जों जोथोन लानांगौ जायो। दा बेनिखायनो जों आलुखौ फबबाय, बिनिफ्राय फबनाय लोगो लोगो जोबाखै खामानिया। दाना जों मा खालामगोन, जेब्ला बियो बिलाइ गांनै गांथामसो ओंखारबोगोन ना हानिफ्राय, अब्लानो जों बेखौ मा खालामबावगोन, बिलाइ गांनै ओंखारनाय लोगो लोगोनो जों इन्ड'फिल दहायनि जायखौ जों मुलिखौ होदोंमोन ना, इन्ड'फिल निहिरनि होनदोंमोन, बे जों इन्ड'फिलखौ जोङो सारनांगौ, स्प्रे खालामनांगौ। आरो बिनिफ्राय जुदि सोरबा स्प्रे खालामनायखौ जुदि लेट खालामोब्ला ना, स्प्रे खालामनाया लेट जानानै बायसान्स बाहाय जुदि खुवा खुनांगौब्ला खनसे खुवा लोगो मोनबाय होनबाथाय, रोजा खुवाखौ लोगो मोनबाय होनबाथाय साननानै लाखादो बे आलुआ गैखाला आरो थैखाबाय, रानलांजोब्बाय। ओंखायनो बिलाइ गांनै गांथाम ओंखारनाय लोगो लोगोनो, हानिफ्राय बारननाय लोगो लोगोनो फार्स्ट टाइमनि जों इन्ड'फिलखौ सारथारखानांगौ। बिनिफ्राय जेसेबांखि राजासिम, आलु बिफां राजासिम बेखौ सप्तायाव खनसे, हाथाराब्लाबो सप्तायाव खनसेखौ सारथारनांगौ। जेब्ला सप्तायाव खनसेयाव सारगोन अब्लाना होमबाना आलु बिफाङा थैनाय नङा। बिनिफ्राय बिफाङाबो मोजां जागोन, हेल्दि जागोन। आरो बिफाङा जेसेबां सेहेरा जागोन एसेबांनो आलुनि आबादखौबो मोननो हागोन आरो बेवहाय हासार जेबो होआखै, एकदम फुल अर्गानिक। गोबोर हासार दङ, मोसौ खि हासार, बाहाय बिराद बुरजा हासार होनाय दं। थांनाय दैज्लाङावबो होनाय दं, आरो नै देग्लायबो मथा मथि बेखिनियाव माबासो होदों, 8 थेला ना बेसेबांबा होदों, थेलाजों 8था रोगाना होदों। नायनि बेसेबां मोनो, खुनुरुखुम जानो आन्था। बिफाङा जुदि 2निफ्राय 3 इन्सि जानाय लोगो लोगो हाग्राबो एसे फैफागोन। अब्ला जों मा खालामगोन, हाग्राखौ एसे खदालजों जावगोन, एसेल', जाहाथे रोदाया नस्थ' जाया। आरो बिनिफ्राय जों मा खालामबावगोन, बिनिफ्राय एसे जावग्लिनानै जोङो आलि बानायगोन। आलि बानायबाथाय जोब्बाय। जेब्ला आलि बानायखांबाय, बाहाय जोब्बाय, खामानिया जोब्बाय, राहोजासिम, बुरजासिम। दा बेनिफ्राय जों खालि इन्ड'फिलखौल' सारबाय थाब्लानो जाबाय आरो 10 दिनजों नङाबा सप्तासेजों। जोबथा लाइनल'सै, जोब्बाय एबार। फबबाय सप्तासे, 7 दिन 8 दिनजोंनो बियो बारनगोन, गाजा खिलिगोन। जोब्बाय। फाइनालि जों आलु गायनाय खामानिया दिनै जोब्बाय, दिनै फोजोबबाय बावनो। बिनिफ्राय जों थांनोसै, समाबो 11:30 जाबाय। बिनिफ्राय जों थांसै। उन समाव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आसा खालामनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।